लोगोफोर नै बयामसे खालामनो हाबाय टेंकुवाखौ मागिनो दङ उन्दुदों बेसेरान खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दायो माने मर्निं टाइम ओमफ्राय दिनै दखानाव हारसिंसो मर्निं मानोथ' 12टा जाथ'वाखै 11:30 बारबाय आरोना 12टा जाखासिगोनानो मानो होनब्ला हारसिंना दिनै बोराया क'क्राझाराव थांदों नानिखौबो आं टट'जोंसो थिनहरनानै टट'खौनो थिनहरनांबाय उपाय गैया दखाना हारसिंना लायनोबो हाया आङो सिना जाना खारनायजों लाबोहोबाय दायो नानिया फैग्रानो चक्लेट मोनसे सासे आदा बायनानै होलांदोंमोन बेखौ जानानै ओंखाम जागासिनो दं आरोना र' देखायोनो टाइम ना नांबावगौ ना नांबावगौ मानोथो बिजाखै ना नांगौ होननानै मा खालामबावनो लोगोफोर जिरायनानै दङ नानिखौ दसे उन्दुदो होननानै कारपेट बनानै होदों आं गाहायावहाय बिसना सादर बनानै उन्दुलांबाय बे उन्दैया आंबो बिराद उन्दुनोसो ओंखारदों मर्निं थाब सिखांदों दा दिनै माने दखानखौबो थाब खुलिफैनाय जादोंना बेनि थाखायनो नै नानिया उन्दुदों बेसेरा उन्दुथोंसै बिदा गैयाना बिदा थाबा बिदानि मबाइलखौ लायो आंनि मबाइलखौ आं दहाय भिडिअ इडिट खालामदोंना भिडिअ आपल'ड होदों दाबो आपल'ड जायाखै नेटआ आंना स्ल'ना 4Gसो बोरायनासो 5G हासबेन्ड थाबासो माने थाब जायो आरोना आङो ओमफ्राय आब'निफ्रायनो आमला बेसेबांबा गिदिर थाइसे आंना आखाइयाव बस्था गैया दे आखाइखौ इगनर खालाम लोगोफोर गय खावनानै गोजा जाजोब्बाय सिखाजों हानानै जानि नानिनिबो दोनगोन बोरायनिबो दोनगोन आं एसे थारमाने दा सानाव उन्दुबा ओमफ्राय मोनायावहाय थाब उन्दुनाय नंला आरोना बे लेखाखौ आराम फरायसिगोन ओंखामखौनो जास्लाबनो नागिरा एखमबा समाव उन्दुनो ओंखारदों होननाया Bapak itu sih, aduh, aku dikasih sih. Unggah balik kur kalam aja dah, kan sih unduh nana unduh. Unggah man bol lainnya malai dah helmu macam. Kita gana doh kalau sih kalang jangan. Ini election kamu, amat thanglan ini manci biar aku kalang thau ngerjine. Minta kan nanga. Nani gue sehentu loh bang kamu na, bagian dalam kehormatan kalamnya. Logofer dayo menalai berea berdohai sopoi dengan anak husband apa, dohai na sopoi nana malai. Kau ni kawan ni kau pojok nana art terus saya kau tampil bawa sana. Nani gue betul selek apa raya bang. Nung siapa? Boleh macam ke? Tamannya saja benang sana ya, ini bisa biharina, biasa saja nanti sampai ini pusat apa dengan naik konon deh, mana pusat kau sampai tayu nane, tekwa apa dengan sampai ini pusat belum ada sih pistai kau saya sih tekwa belum ada sampai, pistai kau belum ada mau sumi kau yang aja nih susahnya, itu kegiatan, mau juga datang, mana datang, oh datang, Paul kelega sudah mana lekap pun yang baik. Lekap pun yang nana boleh. Kita akan cerita kan deh. Kita akan ni mah nak berikut na. Kita akan ni malah. Kata ulah kasih nama na. Kapan school gaya. Kapan second Saturday ada na. Bintang kan school gaya. Bisa pondok second ada fourth Saturday pondok thai na sekolah. Bayar kosigan kapan nanti mana nari ni sekolah tapi saya keng mana na dah bidaya dah sandi selap tua nalai final dah kaman jaga sendong bintang kayaknya dan langnya diker saya na kapan Sunday sekolah ya na kapan second Saturday sobat Sunday kayak direct Monday usah kelas saya sekitar pada second Saturday bondo Sunday pada Sunday ni bondo Ang dinner bida gaya na morning dan langnya rauh gaya Ang nani kepsin delay kanan lah babai bini na hasina sana dong kain lai toto betul tu biang cikan ni belai ni bikin lai biang
माने दस्राफोरनो आं हरनाय जायो आरोना बे सासे सिना जाना दङ बेनो हरो आङो माने लांनानै दस्राफ्रा गेटसिम दोनहैयाना डाइरेक्ट ओंखारहोयो ओमफ्राय बेनिफ्राय बारस'नाय जायोना बेनि थाखायनो आं दस्राखौ थिनहरा आरोना आं डाइरेक्ट बेखौ गेटसिम दोनहैयो आङो ओमफ्य लायनायावबो गेटनिफ्रायनो सिंनिफ्राय हगार हरखाया नालाय बेफोरखौ सिंनिफ्रायसो बरनानै लाबोहोयो आरोना ओमफ्राय गावजोंनो सिगाङाव फज'नानै लाबोहोयो आं ओमफ्राय हारसिं खिबुनो आं जिरायहोआ मानो होनब्ला नानिया जोंना दासिमबो एसेबां माने स्मार्ट जाजोबाखैना हारसिं रोङा आरोना आलदा गथ'फ्रा मालाय हमथानानै फैनो रोङो ओमफ्राय दुस्टामि खालामो ओमफ्राय जोंना नानिया गसंनो नागिरोना जिरायबाथाय थाखायनो आङो सिगाङाव जिरायहोनानै लाबोयो एखुनु जाहैनाय खरे माइना सिरुता हा आइसे आं दहाय मर्निंखौ गानबोखादोंमोन ओमफ्राय खुनानै दोन्दोंमोन आंथ' सानसे न'आव थाङाखै दिनै गुसु मोनबायना बेखायनो गानफिनबाय आङो नानिनोबो सुइटार ड्रेस सब लाबोखादोंमोन दे आं मर्निंआवनो ओमफ्राय स्कुलनिफ्राय लाबोखांनानै डाइरेक्ट चेन्ज खालामहोदों बेयावनो दखानावनो ओमफ्य दहाय बिदा फैबा आं गारियाव हरफाजोब्बाय आरोना बिदानो न'आव दोनहैदो होननानै गावबो थांफादोंमोन लेखा लाबोनानै फरायफैबाय दसे माबाय ओमफ्राय ना आं आलादा खामानि मावबायना बाजारावबो सानजों थांखांबाय दहायनो ओमफ्राय बेनि थाखायनो आं भिडिअखौ दहाय बानायनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय दाहायो बोराया मोनसे खामानियाव थांदों बे फैबानो जों आरो प्रसाद जानो थांगोन आरोना बे सासे आयं मास्टार दङ बिस्राबो इलेक्सनारि बिसोरना माबा बायगोन आयं मास्टार दङ बिहारि दा दामाबो बायगोनथ' बियो गावखानायसोना बियो लावथिजों माने आं पेकेटिं जिनिसफोर बोख्लायोना मोजां जायो दाख्लैनो माने होननानै दोनखादों आरोना जे मा होनो माबायाव फ्राइडेयावहाय फै होननानै मोनायावहाय नोंसोर मोनायाव फैयो सानाव फै नोंसोर दखान बन्द' खालामनानै फै होननानै ओंखायनो दाहाय थांगोन आरोना बोराया होनदों आं थांला नोंसोर सानैजों थांदो ओमफ्राय आङो लाना फैगोन होननानै ओंखायनो जोङो दायो लानोसै आंजों थांगोन थांनानैहाय बोरायनि थाखाय लाना फैगोन आरोना बोराय माने हासबेन्डनि थाखाय आरोना बोराय होनबा आरो इलाय आं बलखौ गारहरसिगोनसो दालै एकदम फाल्थां फुल्थां खालामगासिनो दङ थारमाने आं मोनसे खोथा सोंनो माने बोराय होनबा मानसिफ्रा होनो जे मानो बोराय होनो हासबेन्ड होननानै बुङो ओमफ्राय मिन्थिया मा बुजियो मानसिफोरा बोराय होनबा बै बोराय मानसिखौसो बुजियो ना मायो आं बेखौ मिन्थिला आरोना ओमफ्राय आं आरो होनफ्लाङोना ओमफ्राय ओरैनोबाथ' आङो बिबि होननानै गाबज्रियो गावबो बिदिनो गाबज्रियो माने सर' जाबाय आरोना आगोलनिफ्रायनो बिदि गाबज्रियो नालाय ओमफ्राय दस्रा नामजों गाबज्रिनो माने मोजां मोनला आरोना एकदम एखुथा बोरैबा खाबजायि मोनथारो आरोना बेनि थाखायनो बेजोंनो गाबज्रिफ्लाङो आरो दायो बोराय माने बोराय हासबेन्ड फैबा थांसै आरोना आङो प्रसाद जानो नानिजों थांगोन जोङो फैग्रोथोंसै र' नेनोसै दसे दुइथायाव हगारगोन दुइथा जाथायाव हगारगोन आं बे टाइमखौ नायखाबाय खयदाव सौहैयो आं मिथिया जाहैबाय ओमफ्राय नायगासिनो स' लोगोफोर आङो दहायनो प्रसादखौहाय जाबोआसै आरोना टाइमबो जाबाय ओमफ्राय बिसोरबो सानसे माने फुजा होनायना बेनि थाखायनो आङो लानानै फैबाय आरोना डाइरेक्टनो ओमफ्राय जायगायावहाय र' देखायनोसैनो बेयाव प्रसाद दं प्लास्टिक मोननै खादोंमोन आङो बेयावहाय 7 मानसिनि होनाय दं आरोना ओमफ्राय जाबायबो जोङो देखायनि र' टेकुवाखौ लोगोफोर टेकुवा आं बयामाव सोनानै दोनजोबसै मानो होनबा प्लास्टिकआव दोनबा गाज्रि जायोना बेनि थाखायनो आरोना ओंखाम जाखांबाय आङो दायो बोरायाबो जागासिनो दङ मा जादों आया बयामसो जाबायनो लोगोफोर मानसिफोर होफैनाय टेकुवा बयामसो जाबायनो जोंना बरिया स' लोगोफोर नै बयामसो खालामनो हाबाय टेकुवाखौ मागिनो सानै दंबावो बिहरबावनांगौ गाबोन बिहरगोन आरोना फन हरसावलाजोबगोन दहाय सासे बिबोनांनावबो फन हरनानै बुंहरदों आङो टेकुवाया आंनो लाबोआबा दखानाव होफैयाबा होननानै सरि गुजुनाया खारनो रोंला लोगोफोर मा होनबावनो बेखौ मा होनदों मिथिबाय बिदाखौ सोंबाय उनाव आंथ' बिदाखौ गैया होनबायना ओमफ्राय लस जाबाय आं दादानो हरफानो हायोमोन आं दखानाव फैयामोन बलाया बिदि होनबाय आं होनबाय नालाय नोंखौ बेयाव थांबाय होनबाय नालाय होनबा आं लस जाबायना बेयाव फैनायानो नों हरफानो हायोमोन बिदि होनबाय आरोना बयामसो मागिनो हाबाय दे लोगोफोरा गाबोन फन हरबावगोन र' आरोबाव
दंबावो सानै मेरलाथ' दङ ओमफ्राय दस्राफोरनाव बिहरला आरोना जायफ्रा एसेबां क्लस नङा एसे बोरैबा मोनोना बिदिनो ओमफ्राय जायफ्रा क्लसफ्रा बिसोरनाव बिहरनांलाया होफैखायो डाइरेक्टनो आरोना दंबावो सानै साथामनो गाबोन फन हरगोन हेलौ अबाव थै लोंजोलायखो ओंखाम जागासिनो दं बियो देखायथ'ला आङो लोगोफोरा ओमफ्राय ब्लगखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय गाबोन सोरांबा लोगो मोनफिनसैलाय आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ गुड नाइट